खुंगा 17थि बैसागु रंजालि फोरबो खुंफुंदों मा हाबाफारिया दिनै जाना फैदों? खुलुमबाय। आङो गगामुग रंजालि बैसागु बिदाय फोरबो आफादनि आङो गाहाय नेहाथारि जानानै दिनै जोङो नैबे गगामुग मिमा हालामनि सिङाव थानाय औगुरि दावहारु फोथाराव जोङो गगामुग दख'रा बर' फरायसा आफाद आरो लोगोसे गगामुग रंजालि बैसागु बिदाय फोरबो आफाद जोङो जथायै नैबे बिदाय फोरबोखौ जोङो लादों साननैनि हाबाफारि लानानै। दा बिनिनो दिनै सेथि सान। बे सेथि सान हिसाबै जोंहा फुंनिफ्राय गिबियाव दंमोन जोंहा सेथि साननि सेथि हाबाफारि हिसाबै साफाय हाबा बे थांबाय आरो बेनि उनाव दंमोन जोंहा हारिमुनि फिरफिलाय बिरहोनाय बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय आरो थामथि हाबाफारियाव दंमोन जोंहा बिफां फुलि गायनाय हाबाफारि। बेफोर गासैबो हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय आरो दायो दसे समनि उनाव जोङो जोंनि बैसागु बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिया जागायगोन आरो गाबोननि जिथु सम गाबोननि समाव जोंहा हारिमु बिलिफां बेखेवगिरि हिसाबै बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि डिपुटि चिफ जोंहा मानाव गेदेर रमिय' पि नार्जारि बिथाङा जोंजों हारिमु बिलिफां बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बिनिनो जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय जा मुंदांखा देंखोगिरि बयजोंबो मिथिजानाय बाक्सा जिल्लानि मुस्रि बिपुल बसुमतारी बिथाङा गाबोन जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे हिन्जावसा सुनिता बसुमतारी मेथाइ खनगिरि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। दा बेखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै खावलायनो लुबैदों गाबोन बयबो बा गाबोननि समाव बयबो रायजो राजा बिथांमोना लोब लोबै फैनानै नैबे जोंनि बैसागु बादायलायनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लालायफैयो आं बेखौनो खावलायहरो आरो। सेथि हाबाफारि हिसाबै गोबां बादायलायनाय जा हाबाफारि दंमोन बेयाव गिबियै जोङो हिन्जावसाफोर एबा सिख्लाफोरनि जा मासि सिख'लायनाय बादायलायनाय बेबो जानानै थांबाय बे समाव आरो सिख्ला आरो हिन्जावसाफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय बेबो दङ आरो लोगोसे हौवासा आरो सेंग्राफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय बेबो इतिमयधे दायो जागासिनो। दा बेफोर गासैबो बायदि बायदि माने जोंनि बादायलायनाय हाबाफारिया दायो सोलिगासिनो बेयाव दायो नुगोन नोंथांमोना। दा बेखायनो आङो खावलायदों रायजो राजा बिथांमोनखौ गासैबो बादायनायावनो जाहाथे लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो। आं नोंथांमोननि चेनेलजों आं बेखौनो खावलायहरो गासै रायजो राजाखौ।